गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया नोंनि सना आवबा जालांबाय। दा गंगोनायादि बर'निमोन बे आरो दिनै गमामायैनो बे जिआइनि गेजेरजों बर'फ्रा गंगोनाखौ गावनि होननानै सिनायथि होनो हाबाय आरो बियो अरायबो गोजोर जानानै थासिगोन। आङो साबायखर बावदों। बे गोदान बोसोर गोदान बोथोर बैसागु बोथोर बेवहाय दिनै आंहा मोनसे गोजोननाय फैदों जे बावैसो जोंनि बर'नि जिथु दामग्रा आगजु गंगोना बियो जिआइ स्वीकृति मोननो हाबाय, गनायथि मोननो हाबाय। जों बयबो बुङोमोन जे गंगोनाया बर'नि, जेखौ हारसाफ्रा बिहुआव दामो बियो जोंनिमोन होननानै। आरो आं गोसोखाङो दाबो जोंहा जोबोद मोजां मेथाइ दं फणीन्द्र ब्रह्म बिथांनि, जायखौ सेरजा होनो, बर'नि रेडिअ सेन्टाराव जाय देंखो होदोंमोन बिथांनि जोबोद मोजां बर' हारिजों गंगोनानि सोमोन्दो थानाय मेथाइ आरो आंनाव दाबो गोसोआव दं। दा दिनैनि बे बैसागु बोथोराव आं बेखौ गोसोखांदों। गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया नोंनि सना आवबा जालांबाय। दा गंगोनायादि बर'निमोन बे आरो दिनै गमामायैनो बे जिआइनि गेजेरजों बर'फ्रा गंगोनाखौ गावनि होननानै सिनायथि होनो हाबाय आरो बियो अरायबो गोजोर जानानै थासिगोन। आङो साबायखर बावदों दिनैहाय जाय बिथांमोनहा नाजानानै बर'नि जिथु बे दामग्रा आगजुजों लोगोसे गुबुन गुबुन जिरादफोरखौ जिआइनि मोनसे गनायथि मोनहोनो हाबाय। गोजोन्थों। गंगनाजों लोगोसे जिहेतु बैसागु बोथोराव खुंगा जानायाव बाहायनाय खेराइ दाबखिनि थरखा बे जिथु दामग्रा बेखौबो मोनबाय, दख'ना गामसा आरो गोबांथार दंबावो। गतिके आं सानो लासै लासैनो जोङो दा जिहेतु मोनथिबाय बुजिबाय जे गासैखौबो जोंनि होनब्लाल' जाया, बेखौ जों अफिसियेलिबो खालामनानै लानो हानांगौ। दा जोंनि जिथु हारिमु, जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय बिनि आगर आखाय जों जुदि नायो जे तेजपुराव बान राजानि जिथु बायखोन्दा नेरसोन बिनि गासैबो अन्थाइ थाफायाव जोंनि आगर आखायफ्रा दंजोबो। जों जुदि नायो कामाख्या मन्दिर नरकासुरनि भगदत्तनि माने बे कामाख्यानि जिथु बायखोन्दा खुन्थाफोर जायफोर दं बेफ्राव गासैबो बर'नि आर'नाइ आगरफ्रा बेवहाय दाननाय दंजोबो। दा ओंखायनो बियो फैयै फैयै दिनै फिन गनायथि मोननो फैफिनगासिनो दं। गतिके बर' हारिया दिनैनि नङा, जारिमिना मोनहास'यै बे रामायण महाभारतनि दिननिफ्रायनो आन्थोर ज'वाजासे दंबोबाय थायो। नाथाय बायदिसिना मिथिंगानि जाहोन बा सोरबा राजा महाराजा सोरनिबा मालाबा गोरोन्थि बिनि थाखाय गेजेर गेजेर बे हारिया गोग्लैसोदोंमोन, सोरजोंबा गादब जादोंमोन। नाथाय बर' हारिया जोबनानै थाङाखै आरोखि। बे बर' हारिया हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो दंबोबाय थायो आरो गावनि हारिमु राव बेफोरखौ लाखिनानै दंबाय थायो। नाथाय दानि जोलैया जों अलसिया जायोबा दिनैनि जिथु गोदान टेक्न'लजि जोंनि आगर आखाइ डिजाइनफोरखौ मालाया लांनानै बायदिसिना गावसोरनि जिथु फेशन डिजाइन बेवहाय बाहायगासिनो दङ। गतिके बेवहाय दिनै जाय बिथांमोनहा इनिसियेटिभ लानानै दिनै बेखौ खालामगासिनो दं, मानाव गेदेर रेवरेवा नार्जिहारि बिथांनि मुंखौ आं लागोन। बिथाङा खुब माने मोजाङै खालामदों, गोबां माने माबाफोरखौ हांख्रायनानै मानानै जि रोखोम माने प्रसेस खालामनांगौ। आरो बेजों दिनै जोङो मोनसे बे मडार्न जुगाव जि मोनसे सब गोनांथि जुग्राफिकेल माने इन्डिकेसना बेवहाय जों मोननो हानाया गमामायैनो जोंनि थाखाय देरगाथाव।